स्टार्ट खालामफोरसै आं सायाव बेरामिखासो द'आवसो मोनगोन नै आब' बिफोराव जिरायनानैसो हमनांगौ खर'खौ हाया बायदि मोनोबा आराखौ खेंहर सोरबा सोरबा हायाना बारा गोबाव थानो आरो बोथोराबो गरमथार सान्दुङा थानो हाया जाबाय जाबाय बेना जाजोब्बाय दा दे खानाया दे थाखा हगारथारसै 항상 그 점수를 날립니다. 타이머 3미니 타이머 3미니 타이머 에이 이거 타이머 이거 타이머 에이 홍도 홍나리 해 항상 그저 타이나와 잡비 항상 그저 타요 Stop! Geli-geli dah. Magan, magan, magan,